गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय सोलोंथाइनि जेंना, फरायसालिमाफोरनि जेंनाखौ लानानै बिटिआर सरकारा गोख्रों खामानि मावगासिनो दङ। फैबाय थानाय साननैसोनि गेजेरावनो बिटिआरनि सिङाव थानाय गं 10 फरायसालिमाफोरखौ सरकारि खालामनो थांगासिनो। बैफोर बाथ्राफोरखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बुंथिनानै होदों। मा फरायसालिमाफोरखौ सरकारि खालामनाय जागोन बेनि मुं फारिलाइखौ मुंख'वाखैब्लाबो प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि बिटिआरनि सिङाव गासै गं 10 फरायसालिमाफोरखौ सरकारि खालामनो थांगासिनो। इजराइल आरो हामास उदखारि हान्जानि गेजेराव जानाय गिख्रंथाव दावहाखौ बयबो मिथिखाबाय जानांगौ। बे दावहायाव गोबां सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे गोबां सुबुंफोरनि गोब्राब जोखोम जानायखौ खौरां मोननाय जादों। बे दावहायाव दासिम भारतनि 20,000निबो बांसिन सुबुंफोरा एबा फरायसाफोरा इजराइलाव थाबथानानै दं एबा खैफोदनि गेजेरजों मोगा-मोगि जानांदों होननानै मिथिनो मोन्दों। भारत सरकारनि एक्सटार्नेल एफायार्स मिनिस्टार डक्टर एस जयशंकरआ मोनसे टुइटनि गेजेरजों मिथिहोदों दि भारतनि सा 20,000निबो बांसिन भारतारिफोरखौ इजराइलनिफ्राय लाबोनो थाखाय मोनसे अपारेसननि थांखि लानाय जादों। अपारेसन अजयनि गेजेरजों थाबथानानै थानाय भारतनि सा 20,000निबो बांसिन सुबुंफोर एबा फरायसाफोरखौ मोनसे जर'खा फ्लाइटनि गेजेरजों लाबोनाय जागोन होननानै एस जयशंकर बिथाङा मिथिहोदों। आखायाव हाथियार लानानै बर'फोरनि गेजेराव थांनाय 2020 मायथाइनि 12 अक्ट'बरखालि बिग्रायारि आफाद एनएलएफबिआ जोनोम मोनदोंमोन। 12 अक्ट'बरखालि जोनोम मोननाय बिग्रायारि आफादा 3 बोसोर आबुं जाबाय। उदालगुरिनि सनायाव थानाय एनएलएफबिनि डेजिगनेटेड केम्पआव एनएलएफबिनि 3थि गायसननाय सानखौ फालिदों। एनएलएफबिनि गायसननाय सानजों लोब्बा लाखिनानै एनएलएफबिनि मासिगिरि आइ बुंथिगिरि बिथाङा माखासे बाथ्राफोरखौ बुंथिदों। एनएलएफबिखौ बर'नि मोनसेबो माहारियारि आफादफोरा हेफाजाब होआखै आरो सरकारनिफ्रायबो जेबो मदद मोनाखै। सरकारजों दासिमबो जेबो सावरायलायनाय जायाखै। सरकारा सावरायनो लिंहरो नाथाय सावरायनायखौ दोनथ'फिनो। जेब्लासिम एनएलएफबिनि जेंनाया सुस्रांजाया अब्लासिम एनएलएफबिनि नांनाय आरो जुजिनाया थाबाय थागोन। बैफोर बाथ्राफोरखौ बुंदों एनएलएफबिनि मासिगिरि आइ बुंथिगिरि बिथाङा। लोगोसे गावस्रानानै थानाय एनएलएफबिआ थाबैनो खौसे जाफिनगोनखौ फोरमायना होदों आइ बुंथिगिरि बिथाङा। गोजौ सोलोंथाइ लानो हानाय फरायसाफोरनि गेजेराव सासे बर' फरायसाया जाफुंसारदों। गावनि नाजाथाबनायनि गेजेरजों पि.H.D डिग्री लानो हाबाय एबा जाफुंसारनो हाबाय सानसोरां बसुमतारिया क'क्राझार जिल्ला कारिगावनि सिङाव थानाय रमानपारा गामिनि थागिबि। बिफा रुंसारि जोंबाव बसुमतारि आरो बिमा आन्दालि बसुमतारिनि आंगो फिसाज्ला सानसोरां बसुमतारिया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव बटानि बिफाननिफ्राय पि.H.D डिग्रीखौ आजावनो हाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला सानसोरां बसुमतारिया फ्ल'रिस्टिक डाइभारसिटि अफ चिरां रिजार्भ फरेस्ट अफ बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन इन आसाम उइथ स्पेसियेल रेफारेन्स टु थ्रेटेन्ड एन्ड एन्डेमिक प्लान्ट्स बे आयदानि सायाव गुवारै संदाननानै आरो नायबिजिरनानै जोबथायाव पि.H.D डिग्रीखौ जाफुंसारनो हायो। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बटानि बिफाननि लोगो प्रफेसार डक्टर सन्जीब बर'आ बिथांनि नोजोरथियाव पि.H.D डिग्रीखौ लानो हादों होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि गुदि थाखोनिफ्राय गोजौ फरायसालि थाखोसिम बर' बिजोंजों फरायनानै दिनै सानसोरां बसुमतारिया बटानि बिफाननिफ्राय पि.H.D डिग्रीखौ जाफुंसारनो हानाया बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव आरो गोजोनथाव बाथ्रा। तामुलपुराव अरुणोदय 2.0 नि कार्ड राननाय हाबाफारि लादों। तामुलपुर जिल्लानि गासै 7,000 सुबुंफोरा अरुणोदयनि आसनिखौ मोननो हादों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', एम.एल.ए जलेन दैमारि, मावफुं सोद्रोमा धर्मनारायण दास, नरेन्द्र नार्जारी, एम.सि.एल.ए बिजितगोरा नार्जारी, पबित्र कुमार बर', हेमन्त राभा, तामुलपुर जिल्ला बेंगिरि बिथांमोना बाहागो लायो। बेजों लोगोसेनो आरोबाव 5 लाख नखरफोरा अरुणोदय आसनिखौ मोननो हाबावगोन होननानै प्रमद बर' बिथाङा फोरमायनानै होबावदों। खोमसि फोथायनायखौ लानानै सासे सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। बे जाथाया जादों धेकियाजुलि पुलिस थानानि सिङाव थानाय हिराजुलि साहा बागाननि मुकेश मुन्डा मुंनि सासे सुबुङा गोबौ आइजेंजों दानथारनानै जिउ फोजोबदों। मन्जु नाग मुंनि सासे आइजोखौ पुलिस बिफाना जिउ फोजोबग्रा सुबुंखौ खाबाय होननानै मिथिनो मोन्दों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।